आथिखालाव आङो गसाइगाव साब डिभिजनाव थानाय मोनबा बियाबाव आं बेरायगासिनो दङ। जोङो दा नैबे समाव सराइबिल बियाबनि नैबे गिदिरथार मोनसे एलेका अक्सिगुरि, दुम्बाझार, रायमना, खुमगुरि बिथिंजाय जोङो गिदिंदों आरो न'खर न'खर फिसा फिसा जोङो बेबायदि केम्पेइन खालायदों। दा बेवहाय जों नुनो मोनदों रायजो राजाफोरनि जे दिनैनि तारिखाव इउपिपिएलनि सायावहाय फोथायनाय आरो इउपिपिएलनि दैदेनगिरि मानगोनां प्रमद बर' बिथांनि सायाव बिसास, बे बिसासखौ लानानै दिनै रायजो राजाफोर लैहोर लैहोर फैदों आरो गुबैयावनो दङ जे मानगोनां प्रमद बर' बिथां फैनाय लोगो लोगो जोंनि बिटिसि ओनसोलाव जोबोद मोनसे गोजोन थासारिया फैदों। लोगोसे गुबुन गुबुन जाथि गोष्ठिफ्रा बिथांमोनहा निरापत्ता मोनदों आरो लोगोसेयैनो जोङो जे बिदा फंबाय जायखौ जोङो भातृत्व भाब होननानै बुङो, बिदा फंबायनि जे सोमोन्दो बेसेबा सम गेप जानायखौ दिनै जोङो सुफुंनो हादों आरो लोगोसेयै जौगानायनि जे हाबाफारि बेखौबो जोङो मोनसेनि उनाव मोनसे मावनो थाखाय जों दिनै खाबु मोननायजों लोगोसे जों रायजो राजाफोरनो मावनानै होदों। दा बेफोर गासै थासारिखौ नुनानै दिनै रायजो राजाफ्रा बयबो इउपिपिएल दोलोखौनो आरोबाव नैबे फैबाय थानाय 22 तारिखनि जे बिसायख'थि एबा जों भट होगोन ओइदिनखालि जोंनि ट्रेक्टर दलनि जेराव जेराव बिजाथिफोर दङ बे बिजाथिफोरखौ भट होनानै देरहाहोनो थाखाय थिरांथा लाबाय आरो लोगोसेयै जोङो इउपिपिएल दोलो हिसाबै मोनसे फोथायनाय दं जे एबार जोङो हारसिङैनो मोनसे लार्जेस्ट पार्टि हिसाबै एबा मेजिक नाम्बारखौ मोननानै बिटिआर ओनसोलखौ खुंनो हानायनि जे मोनसे अधिकार बेखौ जोङो रायजो राजानिफ्राय मोनगोन आरो फिन मानगोनां प्रमद बर' बिथाङानो आरोबाव चिफ जानानै खुंफिनगोन। दा आथिखालाव जों जिहेतुके सराइबिल समस्तियाव जोङो बे फिसा फिसा मिटिंखौ जों लादों, रायजो राजाफोरजों रायलायदों। बेयाव जोंनि सराइबिल बियाबनि जोंनि इउपिपिएल दोलोनि मानगोनां बिजाथि मुस्रि राजु कुमार नार्जारि बिथाङाबो दङ आरो बिथांजों लोगोसेयैनो जोंनि आसामनि केबिनेट मिनिस्टार मानगोनां इउजि ब्रह्म बिथाङाबो दङ। गतिके जों सानदों जे रायजोफोरनि फोथायनायखौ लानानै जों दिनै गोग्गानायबो मोनदों आरो दैलि ओरैबायदि मोनसे जयनिं हाबाफारि जादों बेवहाय माने जों बुंख'नो हाया आरो स्पेसियेलि नोंथांमोना नुदों सराइबिल बियाब हिसाबै जोङो अराय सम जोङो साहा फारसे जों देरहाजोबखायो, खालिबोल' एसे एसे खम बिबाङाव जोङो गसाइगाव टाउन फारसे जों सम माने गाज्रि जानायखौ नुयोमोन आरोखि। दा नोंथांमोना दिनै नुबाय गसाइगाव टाउन हिसाबै जोङो 70% मानसिफोरखौनो जोंनियाव जों लाबोजोबनो हाबाय आरो जाय बिथांमोनहा दिनै गुबुन गुबुन जाथि गोष्ठिनि मानसिफ्रा बिजेपिआव खामानि मावदोंमोन बिथांमोनाबो इउपिपिएल दोलोनि सानथौ सानस्रि आरो आदर्श नितिखौ मोजां मोननानै बिथांमोनाबो दिनै जयेन जादों। दा बेनिखायनो तारला गुबैयै जों बुंनो हायो दा दिनैनि तारिखाव जोंनि इउपिपिएल दोलोजों सोरबा कम्पिट खालामनो हानाय बबेबा मोनसे दोल दं होननानै जों साननानै लायाखै। बिटिसि बिसायख'थि हिसाबै बेसेबांसो मासि आवग्रिनानै देरहासार जागोनखौ मिजिंथिदों सार? जोङो मासिखौ एकुरेट जों होननो हायाब्लाबो नाथाय सरकार दानो जेसेबांनाखि जोंनो आसननि प्रयजन जायो बेनि बांसिन जोङो एबार देरहागोन। गतिके बेयावनो मोनसे फोरमायखाबाय जे जों जे मोजां मोनसे फिगाराव जों देरहानो हागोन, संख्या लानानै जों देरहानो हागोन। दा गतिके आङो संख्याखौ होननाय नङा दिनैनि तारिखाव, खिन्थु मेजिक नाम्बारनि एसे बांसिन मोननानै जों सरकारखौ दागोना बे दिनैनि तारिखाव खातांजोबबाय।